खुलुमबाय गोथार मंगलबारजों लोगोसे आवसिया फोरबोनि बाथौ बिबुंसार नायगिरि साफ्रोमनिसिमबो गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि सावरायनाय हाबाफारियाव जोङो आलासि हांख्रायना लाबोदों। बिथाङानो जाबाय दुलाराय बाथौ गौथुमनि लाइमोन आफादनि बोसोनगिरि आरो बाथौ सोलोंथाइ बिथानिबो लेङाइ मासिगिरि बिथांखौ जोंनि गेजेराव हांख्रायनाय बायदि सफैनायनि थाखाय बिथांखौ बरायनाय जाबाय आरो लोगोसे गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायनाय जाबाय। बिथाङानो जाबाय मुस्रि बाबुल सोरां बर'। बिथांनो मोनसे आयदा हरदों आरो बे आयदाखौ लानानैनो जोङो दिनै सावरायनो नागिरदों। बेनो जाबाय बाथौ धोरोमनि गेजेरजोंसो मडेल भिलेज एबा मडेल न'खर दाफुंनायनि गोनांथि दङ। बे आयदानि सायाव बिथांखौ खेंफोरथि होनो थाखाय आं खावलायनाय जाबाय। गिबिग्रो आंनि खुलुमनायखौ बावहरबाय बयनिसिमबो। बाथौ बिबुंसार फोलेरनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। आं गोजोननाय मोनदों दिनै बाथौ बिबुंसारनि गेजेरजों आंनि जा साननाय बेखौ फोरमायनो जा खाबु, बे खाबुखौ मोननानै आरो बे खाबुखौ होनायनि थाखाय बाथौ बिबुंसार फोलेरनिसिम फिन आङो साबायखर बावहरो। आंनो आयदा खानानै होनाय जादों। आयदाया जाहैबाय बाथौ धोरोमनि गेजेरजों मोनसे आदर्श न'खर दानाय एबा मडेल न'खर दानाय आरो बेनि गेजेरजोंनो मोनसे आदर्श गामि गायसननाय। दा आदर्श एबा मडेल न'खर बा गामि होनना बुङोब्ला मोननै ओंथि फोरमायो। गिबियावनो मोनसेया जाहैबाय बबेबा गामिया जुदि सरकारि सुबिदाफोरखौ मोनजोबोब्ला, हमना लाबाय साफा क्लिनलिनेस फारसेथिंनिफ्राय माने साब सिखोननि फारसेथिंनिफ्राय आरो बेनिफ्राय गेलेमु फोथारनि खाबु, जेनेबा हमना लाबाय इनड'र स्टेडियाम, आउटड'र स्टेडियाम बेफोरनि खाबु थायोब्ला, फारसेथिंजाय लोंनाय दैनि, गोग्गो लोंनाय दैनि जुदि खाबु थायोब्ला, आरोबाव गामियाव सोलोंथाइनि हारनि, बेफोर गासै बिथिंखौ नायनानै बै गामिखौ मडेल भिलेज होननानै बुंनाय जायो। गुबुन फारसेथिं आयदायाव खानाय बायदिब्ला आयदाया ओरैबायदि, माने बाथौ धोरोमनि गेजेरजों आदर्श न'खर दानो हायो बा दानायनि गोनांथि दं। दा बे बिथिङाव बुंनो थाङोब्ला गिबियै धोरोमारि बाथ्रायानो फैग्रोयो आरो आयदायावनो बेखौनो बुंखानाय जादों। बे बेलायाव आं नैबेखौ बुंग्रोनो लुबैयो जे सासे आदर्श गोनां सुबुङा न'खराव मोजां गोहोम खोख्लैना दोननो हायो। बै सुबुंनि गोहोमा न'खरनि गासै सोद्रोमाफोरखौ गावनि फल'वार, गावनि सिबिग्रा हिसाबै दानानै गालांनो हायो। दा बे सुबुंनि ओरैबायदि गोहो, माने बिनि सुबुंथि एबा पार्सनेलिटि, बेफोरखौ मानिनो गोनां जानानै फैयो। आरो बे सुबुङा ओरैबायदि गोहोम खोख्लैलाङो, गावनि न'खरावल' नङा, गामियावबो समाजावबो, जे आं नुनो मोनदों, आं मुंखौ बुङा दिनै, सासे सुबुङा दुलाराय बर' थुनलाइ आफादनिनो मोनसे समनि नेहाथारिमोन। गोलाव सम बिथाङा नेहाथारि बिबानखौ बानबोदों। हारिनि अलखद समावबो बिथाङा नेहाथारिनि बिबानखौ, गाहाय नेहाथारिनि बिबान बानबोदों। आं मुंखौ बुङा, मानोना बिथांनि फिसाज्लाया बिफानि आदर्शखौ लानो हायाखै, जायनि जाहोनाव माब्लाबा फिसाज्लाया डिउटियाव थाङाब्लाबो, गावनि सरकारि जा डिउटि, बे डिउटियाव थाङाब्लाबो बिफानि आदर्शखौ नायनानै बेखौ बे अफिसारा जेबो खालामनो हाया।
खेमा होयो खालामनो लुबैया खेमा होयो उम, गोरलैयैनो बिथांखौ निमाहा होनाय उम, नुनो मोनदों बिथाङा सासे आथिखालाव माल्टिपार्पास वार्कार जानानै दङ बिथांनि फिसाज्लाया बिथाङा डिउटियाव माब्लाबा थाङा गावनि गोसो बायदि खालामो थेवबो अफिसारा बिथांखौ बिफानि जा आदर्श बिफानि जा हारि सिबिनाय आदर्श आरो समाजाव गालांनाय बिथांनि जा बिहोमा बे बिहोमाफोरनि थाखायनो फिसाज्लाखौ जेबो खालामनायखौ जों नुनो मोनाखै दा होमब्ला जों मिन्थिना मोनबाय जे सासे मानसिनि गोनां आदर्शआ सुबुंनाव माबायदि गोहोम खोख्लैलांनो हायो दानिया फैदो बाथौ धोरोमनि गेजेरजों जोङो नुनो मोनबोदों आरो बियो अराय सैथो बाथ्रा जे बर' न'खरफोरा एबा जायफ्रा बाथौ धोरोम लादों बिथांमोननि न'खरखौ जों नायोब्ला नुनो मोनगोन जे साब सिखोन फारसेनिफ्राय जों देरहाबोबाय बेनिफ्राय देहायारि सावस्रियारि बिथिङाव जों देरहाबोगासिनो दङ माने साबसिननिफ्राय हामसिन जाबोगासिनो दङ बिनि बादैबो मख'नांगोन जे धोरोमनि गेजेरजों गथ'फोरनोबो बै न'खरफ्रा आदर्शखौ फोरोंलांनो हानायखौ जों नुनो मोनदों दा बेयाव बेखौनो बुंनांगोन जे जाय गारजेना गाव सुबुंथि गोनां जागोन बे गारजेना बा बिमा बिफाया गावनि गथ'नि सायाव गोरलैयैनो गोहोम खोख्लैनो हानायखौ जों नुनो मोनो दा जाय बिमा बिफाया गावनि आंगो धोरोमखौ सिबिलांदों फुजिलांदों लोगोसे गुबुनखौबो सिबिनायाव हेफाजाब होलांदों आरो समाज सिबिनायाव जायहा बिहोमा दं बेबायदि गारजेननि गथ' गथायफ्रा मोजां जाबोनायखौ जों नुनो मोनदों मानोना बै गारजेननि जा आदर्श बे आदर्शआ गथ'नि सायाव गोहोम खोख्लैनायखौ जों गोरलैयैनो हमदांनो हायो दा बेबायदिहाय मोजां आखल आखुनि मानसि जायोब्ला बिनाव सुबुंथिया थायो बे सुबुंथि थायोब्लानो गुबुननि सायाव बिनि सुबुंथिया गोहोम खोख्लैनो गोरलै जायो आरो बे न'खरावल' गोहोम खोख्लैया बिथाङा मोनसे गामियावबो बिथांनि गोहोमा गोरलैयैनो गोग्लैना थायो बा गोहोम खोख्लैयो दा बुंनो थाङोब्ला जोङो गुबुनफोरनिख्रुइ बाथौआरि जायफोर न'खर बे न'खरफ्रा मरेलिटि फारसे माने सिजौआरि गियान फारसे दावगानायसिन होननानै बुंनांगोन मानोना गुबुनफोरनाव जों बुंनाय बाथ्रा नङा बेफोरो माने बिथांमोननि जा लिरगिरिफोर बे लिरगिरि बिथांमोनानो बुंना लायो जे गैलालै जोंनि समाजा सेस जाखाबाय बिथांमोना गावसोरनो बुङो जों बुंनाय बाथ्रा नङा बियो दा बे बिथिंखौ नायोब्ला जिहेतु जोंनियाव मोनबा आसार दङ बर' बोराइनि रावा फंबा बोराइ बाथौनि आसाराबो मोनबा दा बेफोरनि गेजेरजों जोंनियाव जिथु बन्धन दङ समाजारि बन्धन जेरैबायदि जोंनि गेजेराव बाथौआरिफोरनियाव सामाजिक बिथिङाव गावनि धोरोमारि माबाखौ सांग्रांथिखौ हमथाना लाखिनो बा सुबुंनि गोथारथिफोरखौ हमथाना लाखिनो थाखाय सैथोथिखौ हमथाना लाखिनो थाखाय जोंनियाव बन्धन दङ जेरैबायदि जोंनियाव बाद खान्थि दङ बे बाद खान्थिनि गेजेरजों जोङो बे माबाफोरखौ हमथाना लाखिनो हानाय जायो गोख्रोङै बे बाद खान्थिया गुबुननियाव गैयैखायनो बिथांमोना सा साज्रां धोरोम सिबिनायनि गेजेरजों बिथांमोना दावगालाङो आरो बे जाउनावनो बिथांमोना गादलिनायखौ जों नुनो मोनदों दा बेखौ नोजोर बोयोब्ला जोंनि बाथौआरि समाजा मरेलिटि फारसे सिजौआरि गियान फारसे आध्यात्मिक फारसे जों दावगानायखौ जों बुंनांगोन आरो मख'नांगोन दावगानो हानायखौ जों बाख्नायनांगोन मोनसे समाव दुलाराय बाथौ गौथुमनि दालाइ आफाद लाइमोन आफादनि जानानै मिरु लाइमोन आफादनि गाहाय नेहाथारि जानानै आरो
मोनसे समाव लेङाइ आफादगिरि जानानै जेरैबायदि नेपालनि झापा जिल्ला, दार्जिलिं, सोनाब बेंगल, डिमापुर, अरुणाचल प्रदेश, बेनिफ्राय गार' हिल्स, मेघालयनि गार' हिल्स, बेफोर जायगाफ्राव गिदिंनानै जा मोनबोदों बेफोरखौ नोजोर होयोब्ला जोंनि फोसावनाय बाथौ धोरोमनि गेजेरजों जोङो जोंनि न'खरफोरखौ फोसाबनो नाजानाय, सोलोंथाइ बिथिं फारसे दावगालांनो नाजानाय, गोदान मुगाजों खाबजानानै गावखौ दैदेनलांनो नाजानाय बेखौ जों नुनो मोनदों। बेफोरखौ नायोब्ला जोङो गावखौनो जौगानाय होननानै जौगाबाय थानाय मोनसे समाज होननानै बुंनांगोन। आरो जौगानाय थिखिनियाव सहैनो थाखाय जोंनो बारा सम नांलिया होननानै जों बुंनो हायो। दा बे बुब्लियाव आं दहायनो बुंदों जे सासे सुबुंनि जा सुबुंथि, बे सुबुंथिया जुदि मोजां जायोब्ला, पार्सनेलिटिया मोजां जायोब्ला, बेयो न'खरजों लोगोसे गासै समाजावनो गावनि गोहोमखौ खोख्लैना दोननो हायो बा गोहोम खोख्लैनो हायो। दा बे बिथिङाव बिथांनि जा आदर्श बा आदर्श न'खर, बाथौ धोरोमनि गेजेरजों जा आदर्श न'खर दानाय जादों, बे आदर्श न'खर दानायाव जोंनि गेजेराव जौगानाय फैदों। जेरैबायदि सोलोंथाइ फारसे जोंनि गेजेराव जौगानाय फैदों। जोंनि सुबुंफ्रा सांग्रांथि जाबोदों बाथौ धोरोमनि गेजेरजों। जोंनि बिमा बिफाफ्रा धोरोमारि आयदाफ्राव, धोरोमारि फोरबोफ्राव, धोरोमारि जायगाफ्राव बा थानसालियाव गावनि गथ' गथायखौ लाङो, बेखौ नुनो मोनदों। आरो सानफ्रोमबो बा हाथाइ खनसेब्लाबो बेनिफ्राय मोनफ्रोमबो फोरबोआव गावनि गथ' गथायखौ जिहेतु जोंनि बिमा बिफाफ्रा थानसालियाव लाङो बा धोरोमसालियाव लाङो, बे आर'जआव लांनाय आरो खेराइसालियाव लांनायफोरनि गेजेरजों जोंनि बिमा बिफाफ्राबो जथेस्थ' सोलोंबोदों आरो गावनि गथ'खौबो गियान सोलोंनायाव जथेस्थ' हेफाजाब होबोनायखौ बा मददथि जाबोनायखौ जों नुनो मोनबोदों। आरो बेबायदियैनो जोंनि फरायसाफ्रा, जाखांफुनाय फरायसाफ्रा बिमा बिफाखौ सिबिनाय, बिमा बिफानि फारसे मान होनाय, गेदेरखौ मान होनाय, बेफोरो जाखांबोनायखौ जों नुनो मोनदों। आरो बिनि गुदियावनो दङ जोङो बोसोर गोदान रंजालि बैसागु आरो बोसोर गोदानाव जोङो मा खालामो, गेदेरखौ सनमान होनाय, बे आयदाया जोंनाव दंखायोखाय बिनि गेजेरजोंनो जोंनि बाथौआरि जाखांफुनाय लाइमोन फरायसाफोर बिथांमोना फरायनाय आयदायाव दावगालांनायखौ जों नुनो मोनदों, बिमा बिफा सिबिनायनि गेजेरजों बा गेदेरफोरखौ मान होनायनि गेजेरजों। बेयाव जोंनि बाथौआरि गारजेनफ्रा मोनसे खोथाखौ गोसोआव लानाया मोजां, जिहेतु जा दा दावगाफुबाय थादों आरो बिनिख्रुइ साबसिनै दावगालांनो हागोन होननानै आं मिजिंथिनो हायो बा मिजिंथियो। जेरैबायदि जोंनि खाथि खाला जायफोर समाजफोर दङ, बिथांमोननिफ्रायबो जोंहा एसे सोलोंनांगौ दं होननानै आं सानो। मानोना जोंनि गेजेराव सासेल' फिसाज्ला थायोब्ला बे गथ'खौ थार लामाथिं लांनो नाजानायाव एसे गोब्राब जानायखौ जों नुनो मोननाय जायो। नाथाय गुबुन हारिनि जायफोर फरायसाफोर, बिथांमोना खिन्थु बिमा बिफाखौ ओरैबायदि गोसो होना मानियो, सिबियो, आगानसेबो बिथांमोना बिमा बिफानि हेंथायै खामानि मावफेरा। बिब्दि बिदिन्थि आं जोंनि लकेलावनो होनो हायो, नाथाय गोलाव जागोन होननानै बुंनो लुबैयाखै। जोंनि रुदा फरायसालिमायावबो सासे बिबुंगिरि दं, बिथांनि फिसाज्लायाबो सासेल' फिसाज्ला, बिनानावबो गैया, बिब'बो गैया, बिदाबो गैया, फंबायबो गैया, बे सासेल' फिसाज्ला। नाथाय बे ओरैबायदि होनानै बिमा बिफाखौ सिबियो। बियो दा थांनाय 2018मोन नामा बिनि माबाया, 2018 ना 19नि मेट्रिक आनजादाव बियो 94.8 जौखोन्दो लानानै बिथाङा उथ्रिनो हादोंमोन। बुंनो थाङोब्ला उदालगुरि जिल्लानि मादाव बिथाङानो हायेस्टआव दंमोन। आरो स्टेन्ड खालामनो बिथांनो 0.02% नांगौमोन आरो टप 10आव हाबनो थाखाय। नै दाबो जुदि एग्जामा जानायमोनब्ला खाफाला गाज्रि होनना बुंनांगोन, एग्जामा केन्सेल जादों।
एग्जामा जानाय नंला बिथाङा आसामनि मादाव हयथ' टप 10 नि गेजेराव हायार सेकेन्डारि आनजादनि जा टप 10 माबा स्टेन्ड खालामगौमोन बिथाङा जों बेखौ मिजिंथिनो हायो जायखिजाया जाथों मानो बिथांनि थांखिया मेडिकेलाव हाबनायमोन सासे MBBS डाक्टार जानाय बे थांखिया बिथाङा दंमोन दा बेबायदि गथ' बै गार्जेना सोरजिनो हादों आरोबाव सासे गार्जेन आं नुनो मोनदों बिथाङा सासे गंसे माबानि गुबुन हारिनि मानसि बाथ्रा बुंदों आं बेंगलि सम्प्रदायनि मानसि बिथाङा गंसे गोजौ फरायसालिनि हेडमास्टार गाहाय फोरोंगिरि बिथांनाबो फिसालाया सासेयानोल' होमब्लाबो बिथाङा गावनि गथ'खौ थार लामाथिं लांनो नाजानो जाफुंसारहैनायखौ नुनो मोनदों बिथाङाबो फरायनायनि बादै गुबुन बाथ्राखौनो साना बिथाङा दसे गेलेबाय देहानि थाखाय आरो फरायनायाव हाबसोनानै थाबाय बेबायदि फरायसाफोरनिफ्राय जोङो जाफुंसारनायखौ इयुनाव मिजिंथिनो हायो गावनि थांखियाव सहैनो हानायखौ जोङो कनफार्म बुंनो हायो आरो थि बुंनो हायो दा बिसोरनि बे गावनि गथ'खौदि बिमा बिफा सिबिसुला बा गेदेरखौ मानिसुला खालामहैनो हादों बिनि गुदियावनो दङ आंनि आन्दाजाव माने बिसोरनि जाय बिमा बे बिमाया ओरैबायदि फिसाय सिबियो आं लुबैयाखै जोंनि माने आं बेखौ बुंनो नागिराखै जे जोंनि बर'फ्राबो गावनि फिसायखौ जोबोद सिबिथों आं बेखौ बुंनो नागिराखै आंनि मिनिङा बे नङा जे बिथांमोना फिसायखौ ओरैबायदि सिबियो जाय फिसाया बहाबा थांनानै फैगासिनो दंब्ला बेखौनो नेबाय थागोन ओंखामखौ जाया ओंखाम जायालासिनो नेबाय थागोन फिसाया ओंखाम जाब्लासो बिसियाबो ओंखाम जागोन होमबा ओरैनो सिम्पोल मोनसे एग्जाम्पल आरो बेयो फिसाय सिबिनायनि दा बेबायदि गथ'आ जुदि बिमाखौ फिसाय सिबिनाय नुयोब्ला बा बिफाखौ सिबिनाय नुयोब्ला हयथ' जोंनियाबो सासेल' गथ'ब्लाबो हयथ' बिमा बिफाखौ सिबिनाय बे हुदाया फैगोन नामा होननानै आं सानो नेपालि सम्प्रदायफोरनि बा हारिफोरनि मादाव आरो मोनसे आखु दङ जे बिसिया सिखारनाय लोगो लोगो फिसायनि आथिङाव हमनानै खुलुमनांगौ फिसाया बिसिनायावनो उन्दुना थागोन सिखारनाय लोगो लोगो फिसायनि आथिङाव हमनानै खुलुमो बिसिया माब्लाबा रागा जोंब्ला खुलुमा देनाय बे बेलेगा आलादा बाथ्रा जायखिजाया हयथ' बेफोर जाहोननि थाखाय बिसिनि गथ' गथायफ्रा जोबोद बिमा बिफा मानियो होननानै आं सानो आरो आइजोफ्राबो बर' आइजोफ्राबो हयथ' गुबुन बिथिंजोंबो हयथ' गथ'खौ बिमा बिफा सिबिसुला बा गेदेरखौ मानिसुला खालामनो हायो होननानै आं सानो हागोन होननानै आं सानो सोलोंथाइ बिथिङाव बिथांमोनहा बे गुबुन हारिफ्रा बेबायदिहाय गथ'फोरनि सायाव गोहोम खोख्लैनानै दोनो आरो बिब्दिहाय गथ'फ्रा जिहेतु बिमा बिफानि खोथा बारा आगानसेबो बे हिसाबै बिथांमोना दावगालांनायखौ जों नुनो मोनदों आरो जायफोरनि आंखालाव जोंनि ट्राइबेल फरायसाफ्रा माने मा जायो फरायफुनाय समावनो दामि दामि बाइक बिना होनानै आरो माब्लाबा 80,000नि लेपटप 1 लाखनि लेपटप बेबायदि दाबिना लानानै हयथ' फरायनायावहाय बिसोरो गावनि जा जिउ हान्थिनाय लामा बे हान्थिनाय लामाखौ बिसोरो आस' खान्दा खालामना लानायखौ जों गोबां नुनो मोनो सामाजिक बिथिङावबो जोंनि बिमा बिफाफ्रा जथेस्थ' गावनि न'खरावहाय गोहोम खोख्लैनानै लाखिनो हायो जाय बिमा बिफाया जाय गार्जेना समाजजों गोरलैयै गोरोबलाङो समाजनि दैदेननाय बिबानखौ लानो हायो समाजनि मोनफ्रोमबो खामानियाव बाहागो लायो बैबायदि गार्जेना हयथ' न'खराव जथेस्थ' गोहोम खोख्लैनो हायो होननानै आं सानो आरो बे न'खरनि फरायसाया बा न'खरनि गथ'फ्रा माने गाज्रि जानायनि गाज्रि आखु सोलोंनायनि मोनबो खाबुखौ मोननायखौ जों नुनो मोनाखै आरो दा बेखायनो साफ्रोम गार्जेनफ्रा जुदि सामाजिक बिथिङाव समाज सिबिनाय बिथिङाव बाहागो लानो हायोब्ला न'खरावबो न'खरनिबो मोजां समाजनिबो मोजां जायो आरो बेखौ नुनानैनो उननि जाखांफुनाय माबाफ्राबो जेनेरेसनफ्राबो सोलोंबोगोन बे मोनसे समाजनि थाखाय डेडिकेसन
जायखियानो जाथों मानो हारिमु बिथिंनि फारसेबो जोङो सांग्रां जानो गोनां हारिमु फारसेनिफ्रायबो हमना ला जोंनि गाननाय जोमनायानो जा फोरबोफ्राव जोंनि थानसालियाव थांनाय जा सम बे समफ्राव बा बोराइ बाथौखौ नुवाथारि आफा इसोर बोराइ बाथौखौ सिबिनो थांनाय बे समाव गाननाय जोमनाय आरो लोगोसे जों जा जानाय लोंनाय गावनि जानाय लोंनाय बेफोरखौ हमथाना लाखिनाय प्रिजार्भेसन जायखौ बुंदों बेफोरखौ हमथाना लाखिनायाबो जोंनि जोबोद गोनां होननानै आं सानो बे जोंनि जा गाननाय जोमनाय जानाय लोंनाय मावनाय दांनाय गोदोथ' जों सावरि बादालि गोबां जायोमोन आथिखालाव जेनेबा जोंनि गेजेराव सुबुंनि माने मा होनो हाबा कालचार हाबा आरिमुनि आंखालाव हाबा मावनायनि आंखालाव मा जादों बे सावरि बादालि जानाय बे हुदाया जथेस्थ' खमायलांदों मानोना जोंनि गेजेराव जा सुबुं सानखो बे सुबुं सानखोखौ जोबोद खमायबोदों साफ्रोम गारजेना सासे सानैल' गथ' खांनायनि गेजेरजों बिसोरखौ फरायनोसो हगारो जाउनाव माने गोदोबा जेनेबा बिदा फंबाय साब्रै साबा दंमोन बेखाय सावरि बादालि जानायनि मोनसे माबाया आरिमुआ जाखांदोंमोन आथिखालाव बे जानानै फैयाखै दा जायखियानो जाथों मानो बे गोदोनि जा हारिमु बे हारिमुफोरखौ हमथाना लाखिनायनि जोबोद गोनांथि जानानै फैदों आरो बे हमथाना लाखिनाय जा प्रिजार्भेसन कालचारेल प्रिजार्भेसन बेफोरनि गेजेरजोंबो इयुन जोलैनो जोंनि नांगौ गोनां जानाय जा गोहोम बे गोहोमखौ खोख्लैलांनो हायो होननानै आं सानो बेयाव मोनसे खोथाखौ मख'नांगोन होननानै आं सानदों जे जोंनि जा जानाय हुदा गोदोनि जानाय लोंनायखौनो जाथारनांगौ माने बेयावबो एसे साननो गोनां जानानै दङ मोनसे बिथिङाव हयथ' गोबाङा साननो हागौ जे गोदोनि जानाय लोंनाय होननानै बुङोब्ला गोदो जेरैबायदि जाबोदोंमोन बेबायदि दाबो जाथारनांगौ बे नङा मानोना गोदो हमना लाबाय नेचारेल पलिउसन गैयै जिनिसफोरखौ गोदो मोनजायोमोन आथिखालाव जोङो सानफ्रोमबो पलिउसन गोनां जिनिसफोरखौनो जानो गोनां जानानै फैदों जा जों मैगं थाइगं जायो जेरावबो जों पलिउटेड मैगं जानाय बायदियानो जायो न'आव मोननायनि बादै बिनि अनगायैबो हमना लाबाय ना बेदर जानायनि बुब्लियावनो जा आथिखालाव गोदोनि बादि जा ना बेदरनि जानायनि माबा दंमोन बेफोरो एक्सुअलि आबादारिफ्रा मावनाय दांनायनि गेजेरजों बेफोरखौ हजम खालामनो हायोमोन जों दा सोरबा साख्रिआवला सोरबा बिजनेसमेन बिसोरनि जा फिजिकेल देहायारि जा नांथाय बिसोरनो जेसे नांगौ बेनिख्रुइ जों जुदि बांसिन जाना लायोब्ला बे जोंनि देहायाव खहा खालामो बेखायनो जोंनि गारजेनफ्रा न'खराव जुदि गावनि माबाखौ गालांनो सानोब्ला आदर्शखौ गालांनो सानोब्ला बेफोरनिफ्राय एसे सांग्रां जानाया गोनां होननानै आं सानो दा बे बुब्लियाव बेजों लोगोसेनो लोंनायनि बाथ्राखौ आं बुंफानो लुबैदों गोदोनि सुबुंफ्रा जिहेतु आबादारिमोन बिसोरो मुलि हिसाबै एसेसो लोङोमोन दानि बायदि बांद्राय लोङामोन खेराइ होनाय समाव लोंनाया आलादा बाथ्रा जेनेबा बोलि होनाय समाव लोंनाया आलादा बाथ्रा दासिमबो हयथ' बे सोलिनानै दं जानांगौ खिन्थु जिहेतु जों फोसाबबोनायनि गेजेरजों जों न'खरखौबो फोसाबबोनो नाजादों आरो बे जाउनावनो जोंनि न'खरफ्रा जथेस्थ' दावगाबोनायखौ आं दहायनो बुंदों दा बे बुब्लियाव जोङो मेंनाय समाव लोङोब्लाबो मेंनायखौ होखारनो थाखाय लोंनो होननानै सानोब्लाबो जों सांग्रां जानाया गोनां होननानै आं सानदों मानोना जों जुदि गथ' गथायनि सिगाङावनो लोंनानै दिन्थियोब्ला हयथ' गथ' गथायफ्रा जोंनि बाबायानो लोङोमोन जोंनि आफायानो लोङोमोन जोंनि आइयानो लोङोमोन बिब्दि होननानै जोंनि गथ' गथायफ्राबो हयथ' लोंनायखौ उनावहाय
जोंनि सिगाङावनो हयथ' लोंना दिन्थिनोबो हागौ जुदि मोनथियोब्ला जेब्ला गथ'आ सानो जे आंनि आफाखौ आं खनसेबो जौ लोंनाय नुफेराखै होमब्लाथ' आंनि थाखायबो बे मोजां नङा आफाया आंखौ बेखौ लानायावहाय हेंथा होगोन बिब्दि हयथ' गथ'नि साननाय फैनो हागौ बा साननाय लाबोनो हायो आरो गथ'नि माबायावहाय साननायाव गथ'नि जा मा होननांगोन थिंकिङाव बे फैनो हागौ दा बिब्दि गथ'नि साननायाव बिब्दि सोरजिनो हायोब्ला गथ'नि गोसोआव बिब्दि सोरजिनो हायोब्ला मा जानो हायो गाज्रि मुवा बेसाद आजावनायनिफ्राय बिसोरखौ जों गोजानाव दोननो हानाय जानानै फैयो बे मोनसे आदर्श गुबुन बिथिंजों जोङो मा सावरायबाय सोलोंथाइ सामाजिक हारिमुवारि बेफोर बिथिंखौ जों सावरायबोबाय बिनि उनाव जोबथा मोनसे माबा दङ बे एसपेक्टनिनो बे जाबाय रांखान्थियारि बिथिङाव आं बुंनो सानो जिहेतु गार्जेननि थाखाय गथ' गथायफ्रानो सम्पति सासे गार्जेननि थाखाय गथ' गथायफ्रानो सम्पतिब्ला बिसोरखौ मानसि खालामनो थाखाय गार्जेना जोबोद जोथोन लानो गोनां जानानै फैयो होमब्ला माब्लाबा नुनो मोनो जे सानैबो बिमा बिफाया जुदि खामायनायावनो गोसो होना थायोब्ला न'खरथिं गथ' गथायफ्रा मा जादों मा लोंदों फरायदोंना गेलेदों बेफोरखौ जोथोन लानो थाखाय रावबो गैया जानानै फैयो दा बैबायदि न'खरखौ जों एसे गुलाय गुजाय जानायखौ नुनो मोनदों बेखायनो न'खरनि सासेयाल' जाहाथे खामायनायाव आगान होयो सोरबा जेनेबा न'खरावनो सानै गाहाम बिमाबो बिफाबो फोरोंगिरि मोननाया गुबुन आलादा बाथ्रा खिन्थु बिजनेसमेन जायोब्ला सासेयाल' जाहाथे जायो बेखौ नोजोर होनाया गोनां मानोना बिमा नङाबा बिफाया सासे गथ'फोरजों थाथारनाया जोबोद गोनांथार बे बेलायाव खिन्थु बे मिनिङा बे नङा जे सोरबा सासे खामायनायखौ सोरबा सासेया जोबोद होरलासा बाहायनानै होगोन बेबो नङा जाहाथे रांखान्थियारि बिथिङाव जों बे खरसा खालामनाय जेरैबायदि थुबुर न'नि बिगोमाया जेरैबायदि थुबुर लाबोनो हायो बेनिफ्राय अनसि खरसा खालामनायासो न'आव थानाय सुबुंनि मावनां खामानि होननानै आं सानो जायखियानो जाथों मानो न'खर गंसेयाव आदर्श लाबोनो हायो जेब्ला बिमा बिफाया गावनि मावनांगौ खामानिखौ गोसो खुसियै सानैजों बिमा बिफा सानैजों गोसो गोरोबलायनानै अनलायनायनि गेजेरजों मोजां बेबहार पातिनि गेजेरजों जेब्ला दावगालांगोन बे न'खरा आदर्शबान जाहैखागोन बेखौ नुवाथारि बोराइ बाथौआ नायहरखागोन बेखौ जों मिजिंथिनो हायो जों नुनो मोनदों बे नेपाल दार्जिलिं ओरै डिमापुर आं दहाय बुंनाय बायदि जाखिनि गिदिंनाय जाबाय बेखिनियाव जों नायदिंनानै नुनो मोनबाय जे जोंनि बाथौआरि जा समाज बे समाजा दावगागासिनो दं न'खर गंफ्रोमबो जिहेतु बे आदर्शखौ मानिनानै सोलिबोनायखौ जों नुनो मोनदों जोबोद लासै बे दावगाबोदों आरो बिनि गेजेरजों गंसे न'खरा आं दहायबो बुंदों गंसे न'खरा मोजां जायोब्ला गासै गामियानो मोजां जागोन गासै गामिनि सोद्रोमाफ्रानो बेखौ फल' खालामगोन उनसंदानगोन आरो बेबायदिनो मोनसे समाजा मोजां जाबोनायखौ जों नुनो मोनो आरो दा आङो सासे बाथौआरि जानानै जोबोद गोग्गानाय मोनो मानोना जों मिथिंगायारि धोरोम सिबिनो मोननानै सोरजिगिरियानो जाय मिथिंगाखौ सोरजिदों जेरै बिनि होथाय बार हा दै अख्रां जायनि बिहोमाखौ जों बुंनानै फोजोबनो हाया आरो जायफोरखौ नङाब्ला जों सोलिनोनो हाया जों दान्दिसेबो गसंनानै थानो हाया दा बेफोर बिहोमाफोरनि सोरजिगिरि नुवाथारि आफा शिव बोराइ बाथौनि सासे सिबियारि जानो मोननानै
बाथौ धोरोमनि सासे सिबियारि जानो मोननानै आं गावखौनो जोबोद गोग्गानाय मोनो आरो आं सासे सोलोंथाइ बिथिंनि दुलाराय बाथौ गौथुमनि सोलोंथाइ बिथिंनि सासे मावथि जानानै इयुनावहाय दुलाराय बाथौ गौथुमनि गोनां जानाय बायदियै खामानि मावलांनो आं समाय लायो दा बे बुब्लियाव आंनि बुंनांगौखौ बेखिनियानो आं सानदों साबायखर थाबाय जे बाथौ धोरोमनि गेजेरजों मडेल भिलेज एबा मडेल न'खर दाफुंनायनि गोनांथि दं बिनि सायाव एसेब्लाबो जोंनि गेजेराव खेंफोरथि होबाय बिथाङा बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय आरो दिनैहाय हांख्रायनाय बायदि सफैनानै बिबुंथि लाखिफैनायनि थाखाय बिथांखौ साबायखर बावनानै दिनैनि सावरायनाय बे आयदाखौ एसेयावनो फोजोबथ'नाय जाबाय। गोजोन्थों।